राजनीति थांनाय दंमोन हेङै दंखा सुआबगनो नरक जदि सोंका हंकाके आं आंनि जे लामाव कलायमानि आकगनो सिम सानै आं फाताराव थांनायनि सेस्ता खायदोला तिप्रामथा बीजेपी नि बी टीम ओ लाइन ओ शब्द अब समित देबबर्मा सोनाममानिया ओ शब्द सामजाकबानि जे 2023 सरकार फाइमानि परेनि सिमिनो राजनीतिविद रगनि खुगो खुगो चलिजा हाइपानो आबनो केबो गसिनाय आंनि दंमानि मेन घटना तामुखा ओ शब्द आगिनि जे सोनामजाक हिंकांके आं जे 3 तारिख नभेम्बर नि जे जरानि कक पान्दावो कक खुरजानानि थांनानि बो आनि कुनु इच्छा करे किन्तु जरा प्लस आ जे कक तमा काइसा आनो ओ कक सानानि बा ओ कक नो लुकरक जे साइ दंबायखा नै मा साका बाराखे साना थाइका सुनु ताबु तिप्रामथा बीजेपी नि बी टीम अब राजनीति नेता खानिया रखसे सालायो बा कुन एकटा राजनीतिविद रखसे बा जनगण रखसे सालाय दंलायो आबो आं आनि सोर्स नि बिसिति आं साइमांखा प्लस जे बर्तमाननि सिचुएशन आरो लुकरक हाइकेन वानसलि दंलायखा नि साका आरो आं कुनु जे निजिनि हयतेङै ब्लेम खालाया ताई कयेकटा चैनल रक आनि बुमुं सावै रबो साका ना आंको त्रिपुरा न्यूज स्टूडियो आसुगि साइ दङो खरसा एंकारिंनि साइ दङो खरसा मीडियानि साइ दङो फेबा ओ मीडिया नो मीडिया नि बिसिंति आक्रमण अब किन्तु साना थांगाके मीडिया भायोलेशन अब हाइरक जरा जर्नलिज्म काहंके परिजा एबा एक्सपीरियंस होल्डर बरक सैमानानि को फेबा जे बरक पुइला ककपिरखा आ ककपिरनाय अबनो चेंखा जे तिप्रामथा बीजेपी नि बी टीम ओ कक थानियो ताइसा फलगै सारनानि बागै बायास खायनानि बागै बरकनो आनि कक माने तिने फेरना बागै आ 3 तारिख नभेम्बर आनि जरानि कक पान्दा टोटल 1 घंटा 10 मिनिट कावाना आ 1 घंटा 10 मिनिट नि बिसिङो जस्ट 5-7 मिनिट नो सिमी काट खाइने फुनुकजाखा अब बेलाइखे रं अब राजनीति नेता रनो फन आं सारागो बरबो जलिजागो बरबो जाजा गया ताबु राजनीति नेता को इंटरव्यू रखे काट काया मुकुमै सीपीएम से दंना नै नकल नासिक दंफन मुकुमै सानानि आबो तो दरकार करे कक तमा संताहे साबा जाते जतो खनातुं जतो सैमानतुं के अरवा ताबु बरो उकुलुगो बनजे खाकामान न साकां केनो आ भाइ थाया अब उकुलुगो अब हाइ सामानि बिसिति बरो प्रॉफिट माननानै दंना आसुं सानाय आ प्रॉफिट नासिगि आ सामु तां दंनानि थाखलायो फेबो अरको काइसा आं स्राय खायने हिगे जेहेतु नरक सोगा आं सा पयला तो सानमते दावखे सुखमाय दङ मिया काइसा मीडियाव नुखा जे एकटा नुखुंनि हाता आटा मुसुखमाय थांका हसाबाय बुसुक लस बिनि बुसुक आ साखाय तंजा माने बाबुबाय बुसा परिनानि बुसाबतै कायनानि अनेक किसु आसाय तंमने सेफ कायरिखौ तो पुलिस प्रशासन रो अरो तेबे एक्टिव न नांमनि अरो एक्टिव ग्राम अंचल तिनि निनि बाइक एक्सीडेंट नंगै तंगो प्रशासन पुलिस प्रशासन आरो कोन एक्टिव करे अंतत सचेतन खायनानि बागै उद्दुगना नांगो पुलिस प्रशासन ने बाइक जरा हेलमेट थुबिया जखनते एक्सीडेंट नंलाय खायरंबो सिनजाखाय थैलायो ताबलाय बिलाय उंलायो आ समयसे जों सालायो के अमन दायित्व तो गभर्नमेंटनि दायित्व पुलिस प्रशासननि दायित्व वो तो प्रशासननि दायित्व तो अ दायित्वले बरतां पालन खाय निरबुङै तंखाबा तांगे निरबुङै तंखा अमने न आं सानानि मुसुंगो जे गभर्नमेंट न अंतत